ए गाखोसो गारदों नामा? गाखोखै मासेल'सो। आयु ना बालाबोथिया। गुरनो रोंथारगौ ना? माजों जागोन? आं जायानो नाखौ। मैथा ना। हाय एभ्रिवान, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। लोगोफोर आं दायो ट्रेक्टर हालेवनायाव थांगासिनो आरोना, माने एवगासिनो दं जोंहानि न' खाथियाव। जोंहा आदै आरोना, आदैनि फिसाला बे एवगासिनो पावार टिलारजों। ओमफ्राय बेवहायनो हाम्फेजों जोंहा आब'जों ना हमबाय थादों। बेखौनो नोंथांमोना देखायनो नागिरदों आङो। ओमफ्राय उइस बक्सनि अनार बिग्रायबो दंफैयो जोंहानाव। दिनैसो फार्स्ट टाइम गामसा गानदों बियो। फार्स्ट टाइम माने गानखांबाय सिगाङावबो, माने बैसागुफ्रावसो गानो। बैसागु माने बर'नि फेस्टिभेल जाबासो गानो। बियो बांसिन गानखाया, बियो गाननो रोङा नै मानसिया। नै दा हाब्रुआव आलियाव गोलैनो नोंसोरो। ओइ नै ना खुसिया मोनदों खोमा। खुसिया नायहैनि र'। खुसिया बेयाव गोथौ हाब्रुआ। नै मा खबर? खारथं-थं दख'ना गानदों ना हमनो थाखाय। हाब्रुआ गोथौ। गोदोगोन दै। बरिया रुइजोब्बाय माथो, जोंनाबो एवनांसिगोन। इयाव ना मोनगोन जोंनाबो एवबाथाय। ना खालि माथो नै ना दंखायो। ए मागुर मागुर नै ना हमगासिनो दं। ना लकेल मच्छी। आलि दानखानानै एवखाबानो जाबायमोन माथो। आलि दानखानायामोन। ना मोनदों, ना बेसेबां बुरजा? नै मोनसाबबाय एसे। आयु गथ'थ' नै हाम्फेना। नै नाया नुहुराखै र' नाखौ। नै नाया बेनो एसेल'थार। हालेवनाया नै गोदोदोंमोनबालाय ट्रेक्टरा गोदोदोंमोनबा। बबेया गोदोआ? बे माबाया गबाय नामा बिनिया? ले नै बेयाव माबा दंमोन मारिग्रा, गबाय माबाग्रा। आलि दानखानायबा मोजां मोनखाजोबसिगौमोन माथो। मोनखाबाय दाबो। एवजोबखासिगोन। खोथियानो जायाखै नोंसिना? ले सेस मा जानांगौ दालाय? खारनायखौल' नायोबा, थाब हानायखौल' नायो नोङो। फालाबो नोगोर जामबाय माथो दसेनो। जामजोब्बाय फाला। खैथा दंथाय? 18था दां। जोंना 24। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 20था दङ, 20था। 20था दङ। बाव नोङो बेलाव बाजाबासो दा। नोंहालाय मोनाखै मादैयालाय? नै एसे बाथोन जागासिनो मोनबाय। माबा थायोमोन दा बेहाय, खुसिया थायोमोन। गैया, सान्दुं दुंनायबा मोनगौमोनदां। नै साम'बो दं इथिं, नै साम'। नै बिराद बरिया जाखाबाय माबाया, हाया। दोस्लायजोब्बाय अखा सासिगोन, अखा।
ए गाखोसो गारदों नामा मासेल'सो ना बालाबोथिया गुरनो रोंथारगौ ना माजों जागोन आं जायानो नाखो मैथा ना जा बिग्राय जानो सारैबावनोसै दा जेजों अजगराव ने बिग्राय जेजों सारगोन जोंहा एबार दैयाव जेजों सारनाय भिडिअ लाबोगोन र' मोनोब्रा दैमानि ना गोलाव फुख्रिनि ना बायदि मोनाखैदां नाखौनो मोनबायब्रा दहै दाहाय आंनि भिडिअ नायबासो मिथिगोन नोंसोरो माबेसे बिराद मोनदों आं आंनि भिडिअ नायबासो मिथिगोन इदि मिथिया गावहाथ' भिडिअ बानायनो फैदों ओमफ्राय गामसा गानजोबदों जाजोब्बाय आंहासो बुंजाबाय जिखौ गानग्रा फैदों होननानै गोदाननो हाब्रुनांजोब्बाय हनै लिंथिया टेप दा गस्लायाव नांजाबावगोनसो नोङो टेप लादोंना टेप नांला मोनाखै दा आनैया मोनदों मानैसो मोनबाय मानैसो गैया दासो फैदोंबा आङो आयु नै गोरलै गोरलैथार ना बालाबोथिया ओरैनो गेलेदोंल' दा नोङो लेखाखौबा फराया साला दागोल' लादों मिनिदों नै दे देखायलाय नाखौ देखायलाय बेले ना बोथिया बिथां नङालै नास्राय मोनलायबाय आब'नो लायनोसै बाजिखौ दा होगोन रागा जों होआबा खम जागोन ना लासिं जागोन ना